मोनदों गाबोन जिहेतु 28 जुन बेवहाय आं मिथिनो मोनदों जे बिएलटि थामहिनबा बड' लिबारेशन टाइगार जिहेतु बे मोनसे सोमावसारारि जिहेतु मोनसे हानजा बिनिनो गायसनगिरि बिर सिला गांनि गाबोन थैनाय सान आरो बे थैनाय सानजों लोब्बा लाखिनानैनो खुंफुं आफादा गाबोनहाय सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों बे हाबाफारिखौ खुंफुंनो आखायाव लादों होननानै मिथिनो मोननानै आङो जोबोद गोजोननाय मोनदों। अथ'स' आङो बेवहाय ओनसोलनि सासे थागिबि हिसाबै ओनसोलनि सासे आंबो मावथि हिसाबै आं बे बाथ्राखौ खोनानो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। मानोना बे हाबाफारियाव आथिखाल जिहेतु बिटिआरनि मानगोनां CEM प्रमद बर' सारा गाबोन फुंनि 9 बाजियाव बे हाबाफारियाव बाहागो लाफैगोन आरो मानगोनां बिथां बिर जायखौ जों बिर होननानै बुङो बिर सिलागां बसुमतारिनि बे थैनाय सानाव बिथांनो जिहेतु बिबार जिथु बावफैगोन बेखौ मिथिनो मोननानै आङो जोबोद गोजोननाय मोनदों। आरो गमामा सासे जोंनि बर' हारिनि जे बिर जोहोलाव जाय बिर जोहोलावा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जे सोमावसारनाय सारा जोंनि बर' रायजो राजा जे सोमावसारनाय बे सोमावसारनायखौ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जिथु दैदेनदोंमोन बे सोमावसारनायखौ आरोबाव गोख्रोंसिन खालामनो थाखाय बड'फाजोंनो समब्रा समब्रि जे मानगोनां बिर सिलागां बसुमतारिया बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मजों लोगोसे बे सोमावसारनायखौ नेतृत्व होबोनानै बिथाङा जिहेतु जिउ गावलांबाय। दा बिनि थाखाय बर' जाथिया बिथांखौ मोनसे बिमुं होदों जे बिर जोहोलाव आरो बे बिर जोहोलाव मुङा खोब माने मिलिफ्लेनाय बा एक्सेप्ट खालामथाव होननानै जोङो बर' माहारिया दिनै बिथांखौ एक्सेप्ट खालामो आरो बिनिनो गाबोन जिहेतु बे गोथार हाबाफारियाव मानगोनां प्रमद बर' CEM बिथाङा नुजाफैगोन आरो जोङो मिथिनो मोनदों जिहेतु बिएलटिनि बारग' चेयारमेन हाग्रामा महिलारि बिथाङाबो जिहेतु बाहागो लाफैगोन एबा खावलायहरदों बिथांखौबो बाहागो लाफैनो थाखाय खावलायहरदों होननानै जोङो खुंफुं आफादनिफ्राय मिथिनो मोनदों। जोङो बिथांखौबो वेलकाम खालामो जे बिथाङा जिहेतु बिएलटिनिनो सासे दैदेनगिरि मोनखाय जे गाबोननि हाबाफारियाव बिथाङाबो जेनेबा फैयो। गोबाव सम आङो बे बाथ्राखौ बुंथिनानै जिहेतु गोसोखांनो लुगैदों जे गोबाव सम बेवहाय जे बिर सिलागांनि जे बे थावनिया फबनाय थावनिया गोदोसोनानै दङमोन। जिहेतु 19 बोसोर मानगोनां हाग्रामा महिलारिनि बिथांनि सरकार दैदेननायाव बे थावनिया खोब माने गोग्लैसोनानै दङमोन। जोंनि मानगोनां प्रमद बर' दैदेननाय सरकारा सरकार खुंनायनि उनावनो लोगो लोगोनो बिथाङा बिर सिलागां बसुमतारिनि जे मुसुखा बे मुसुखाखौ बिथाङा गायसनफैनानै बिर सिलागांनि जे नामखौ रसन खालामनांगौनि थाखाय सारा बर' जाथिनि थाखाय बिथांखौ गायसननांगौनि थाखाय बिथाङा बे स्टेचुखौ बानायबाय आरो बेजों लोगोसे अकल बे स्टेचुनिल' बाथ्राफोरखौ जोङो रायखाङाबालासे मानगोनां CEM प्रमद बर' बिथांनि जे खामानि मावनायखौ बाहाय आं एसे गोसोखांनो लुगैदों। मानोना बिर सिलागांनि जे मुंखौ बे फोसावनांगौनि थाखाय बर' जाथिनि गेजेराव बेखौ लाखिनानै दोननांगौनि थाखाय फोथांनांगौनि थाखाय प्रमद बर' मानगोनां बिथाङा जे बिर सिलागांनि मुङाव प्रटेक्ट साब डिभिजन वाइसआव 5 कौटि रांनि थाखाय जे स्टेडियाम बिर सिलागांनि मुङाव बे आसनि लानायखौ बिराद जों बर' माहारिया बाख्नायदों आरो बिथाङा जे बिर सिलागां बसुमतारिनि मुङाव बे आसनि लानानै बिर सिलागांखौ जोंनि जे जेनेरेसनाव बर' जाथिनि गेजेराव फोथांनानै लाखिनायनि थाखाय जे खामानि मावदों बेखौ सारा बर' रायजो राजाफ्रा दिनै जोबोद मोजां मोनदों एक्सेप्ट खालामदों। आरो गमामा बेल' नङा बिर सिलागांनि गोबां दिनै मानगोनां प्रमद बर' सारा गोबां बेबायदि आसनि लादों होननानै जों मिथिनो मोनदों। फैबाय थानाय समाव गमामा मानगोनां प्रमद बर' दैदेननाय जे CEM बिथाङा सिलागांनि मुङाव मोजां बेबायदि आसनि लानानै मोजां जोंनि समाजाव बेबायदि गायसननानै जोंनि बर' हारियाव बिर सिलागांनि मुंखौ जाहाथे बिथाङा गोजोर खालामना दोनगोन जों बे हाबाफारिखौ बा बे बिथिङै नोजोर बोनानै बिथांखौ जोङो जोबोद गोजोननाय मोनो आरो खावलायनो लुगैदों आंबो ओनसोलनि सासे थागिबि हिसाबै जाहाथे गाबोननि बे हाबाफारियाव खुनु जाहाथे बेबायदि हारि धोरोम बोरोन बासियाबालासे बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरि आइजो अनसाय आफाद XBLT नि दैदेनगिरिफोर बारग'नाय दैदेनगिरिफोर NDBनि दैदेनगिरिफोर जाखि जेखि बर'नि माहारि आफादफोर थायाथों मानो बे हाबाफारियाव गाबोननि फुंनि बे हाबाफारियाव फैनानै मानगोनां बिर सिलागां बसुमतारिनि मुङाव जिहेतु बिबारखौ बयबो बावफैगोन बिथांनि जे आत्मानि थाखाय जोङो गाबखांगोन इसोराव जाहाथे बिथाङा आलो गोजोनै जोंखौ सोरगोआव थानानै जोंनि हाबाफारिखौ नायहरबाय थागोन आरो बर' जाथिखौ जौगानायनि बेलायाव बिथाङा जेब्लाबो जोंखौ मदद होगोन होननानै आं आसा खालामो। गोजोनथोंसै।